सेथि रोंगौथि सायख' आनजाद खुंनाय हाबाफारि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दख'रा बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुदि फरायसालिनि फरायसाफोरखौ देग्लाय सेथि रोंगौथि सायख' आनजाद खुंनाय हाबाफारि लादों। बे गिबि सेथि रोंगौथि सायख' आनजादखौ सामलायो डिमाकुसि दख'रा एबसुनि आफादगिरि बिथां बर'आ आरो बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बर' बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लायो उदालगुरि जिल्ला एबसुनि हारिमु नेहाथारि बिरफुं बसुमतारी, डिमाकुसि एबसुनि गाहाय नेहाथारि सनजय बर', लोगो नेहाथारि रुबुं बर', डिमाकुसि एबसुनि दैदेनगिरि आरो फोरोंगिरि बिथांमोना। खौरांगिरिनि सिगाङाव उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बर' आरो डिमाकुसि एबसुनि आफादगिरि बर' बिथांमोननि बिबुंथि। डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जि सेथि खेबनि थाखाय जि रोंगौथि सायख' आनजाद लानाय बे हाबाफारियाव जों उदालगुरि जिल्ला एबसुनिफ्राय जों बेवहाय बाहागो लाफैदों बा नायदिंफैदों। आंजों लोगोसे उदालगुरि जिल्ला एबसुनिनो हारिमु नेहाथारि बिरफुं बसुमतारी बिथांबो दं आरो लोगोसे दख'रा एबसुनि मानजाथाव आफादगिरि बर' बिथां आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि लोगो बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो फैनानै जों जोबोर गोजोननाय मोन्दों। जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिसन लानानै खामानि मावगासिनो दङ, जे जाय मिसनखौ जोङो मिसन स्किल एन्ड कुवालिटि इडुकेसन होननानै बुंदों, आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि। आरो बे हाबाफारिखौ बा मिसनखौ बिथा खालामनानैनो दिनै डिमाकुसि दख'रा एबसुआबो जि उन्दै खुदियाफोरखौ लानानै क्लास 3, क्लास 4 आरो क्लास 5 बे मोनथाम थाखोनि फरायसाफोरखौ लानानै मोनसे सेथि खेबनि थाखाय रोंगौथि सायख' आनजाद लादों। आं बिनि थाखाय दख'रा एबसुनि बिबानगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। आरो नैबे जे रोंगौथि सायख' आनजाद लानायनि गुबै उद्देश्यआ नैबे जे जाहाथे बिथांमोननि गेजेराव फरायसुलिफोरनि गेजेराव जे कम्पिटिसन मुडआ जाहाथे फैयो आरो हायार स्टाडिज बा जायखिजाया आनजादफोराव जेरैबायदि जोंहा नवोदयानि आनजाद जानो हागौ बा कम्पिटिटिभ आनजादफोरबो थायो, नाथाय उन्दैफ्रा कम्पिटिटिभ आनजादनि सोमोन्दै खोब आइडिया गैया। दा बेफोरबायदि आइडियासफोरखौबो बे आनजादनि थ्रुयै बिथांमोननो आइडियासफोर होनो हायो नामा, बेखौ बिथा खालामनानै बे आनजादखौ खुंनाय जादों। आरो जों मिजिंथिदों दिनैनि आनजादाव जायखिनि फरायसुलिफ्रा बाहागो लाबाय बा आनजादाव जिरायबाय बिथांमोना मोजाङै जिरायनो हागोन आरो बिथांमोननि दिथागिरि बिथांमोनखौबो जों साबायखर बावहरगोन जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिथांखि बा हाबाफारि बे हाबाफारियाव जुगदान होनायनि थाखाय गावबा गावनि गथ' गथायखौ बेयाव आनजादाव जिरायनो थाखाय फर्म फिलआप खालामनायनिफ्राय लानानै दिनै आनजाद जिरायजासिम दोनफैनायनि थाखाय जों बिथांमोनखौ दिथागिरि बिथांमोनखौ जोङो साबायखर बावदों। इयुननि हाबाफारियावबो जाहाथे बाहागो लायो आरो जोङो खावलायगोन जाय बिथांमोना दिनैनि नैबे आनजादाव हयथ' साफा सानै फरायसुलिफ्रा बेवहाय एटेन्ड जायाखै बा हयथ' फर्म फिलआप खालामाखै, दा बेखौ नेक्स्टनि हाबाफारियाव फैबाय थानाय बोसोरावबो जिहेथु बे रोंगौथि सायख' आनजादा जागोन, दा बेखायनो दिथागिरि बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जे जोंनि साफ्रोमबो फरायसुला बिथांमोनखौ जाहाथे बे आनजादाव जिरायहोयो आरो फैबाय थानाय समाव जोंनि उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायावबो एमइ स्कुलनि जि क्लास 6, 7, 8 बे मोनथाम थाखोनि मोनसे रोंगौथि सायख' आनजाद जानो थांगासिनो। बेयो फैगौ नभेम्बर दाननि 5 अक्ट'आव जागोन आरो बिदिनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो थाखो 9 आरो थाखो 10 क्लास 9 आरो 10खौ लानानैबो जिहेथु रोंगौथि सायख' आनजाद लाबोदों। देग्लाय 8थि जि रोंगौथि सायख' आनजाद मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बे आनजादाबो जागोन। दा बेखायनो जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो बर' बिमा बिफाखौ आं खावलायगोन आरो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जे एमइ स्कुल बा हाइ स्कुल बा एलपि स्कुलनि जि टेलेन्ट सार्च बा रोंगौथि सायख' आनजाद बे आनजादाव जाहाथे जोंनि फरायसुलि बिथांमोनखौ बे आनजादाव जिरायहोयो। मानो होननानै बुङोब्ला जोङो गुन गोनां सोलोंथाइ जुदि लाहोनांगौ जायोब्ला बेफोरबायदि आनजादफ्रावबो जों जिरायहोनो हानांगोन। लोगोसे जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा मेलेमजिबि बिथांमोन, दैदेनगिरि बिथांमोन साफ्रोमबो बेबायदि हाबाफारियाव जाहाथे नोंथांमोननि बा रायजो राजा नोंथांमोननि खहाय खहजोगखौ नांगोन आरो बयनिबो खहाय खहजोगनि गेजेरजों जोंनि फरायसुलि बिथांमोनखौ जोङो मोनसे जाहाथे गुन गोनां सोलोंथाइ जे लाहोनायाव बयबो लोब लोब बाहागो लायो। आं बेखौनो रायजो राजानिसिम नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों आङो खावलायदों आरो दिनैनि नैबे जि डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंनाय जि टेलेन्ट सार्च आनजाद बे आनजादाव फैनानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बेबायदियैनो गुबुन गुबुन एजेन्डा हाबाफारिफोर जाहाथे रनसायनानै दख'रा एबसुआ मावलांगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो दिनैनि नैबे बुब्लियाव आं बेखौनो खावलायबावगोन जे जोंनि गोरों गोरा मेलेमजिबि बिथांमोनाबो जोंनि साफ्रोमबो फरायसुलि बिथांमोननियाव बा बिथांमोनखौ जिहेथु
गुन गोनां सोलोंथाइ लाहोनायनि थाखाय बा बोसोनफोरखौ जाहाथे होबाय थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनिसिमबो जाहाथे नोंथांमोना बोसोन होगोन आं बेखिनिखौनो मिजिंथिबाय।